खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोदानै हाथियार हमनानै जांख्रिखांनो ओंखारनाया गाव गावनि इयुनजों लोगोसे फिसाफोरनि इयुनखौसो खैफोदाव लाबोगोन बेखौ बुंथिदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बिटिआर गोरोबथानि उनाव नैथि खेबनि थाखाय फिन हाथियार दैग्रा आफाद जोनोम मोननायनि सायाव गिबि खेबनि थाखाय मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांनि बिबुंथि बिथाङा बुंथिदों दि सोर बेबायदि मुं लानानै फोसावलाबायदों बिनि सायाव बुंनांगौनि गोनांथि गैया एनएलएफबिआबो थासारिखौ बुजिनानै गिदिंबोफिनदों थिग बेबायदिनो गोदानै जोनोम मोननाय हाथियार दैग्रा आफादा नंमारगौबा खेबसे सानफिननांगौ आरो गिदिंबोफिननांगौ होननानै खावलायदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ मानोना दा समाव हाथियारजों सोमावसारनायनि सम नंला भारताव 40-50 बोसोर सिगांनिफ्रायनो हाथियारजों सोमावसारनाय आफादफोराबो थासारिखौ बुजिनानै गोजोननि थाखाय न'फारसे फैफिनबाय आरो गणतान्त्रिक लामाजों आवगायलांबाय बे समाव हाथियारजों सोमावसारनो ओंखारोब्ला गाव गावनि इयुनजों लोगोसे फिसा-फिसौफोरनि इयुनखौबो खैफोदाव लाबोनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा गुबुन फारसेथिं 30 सेप्तेम्बरनि गेजेरावनो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आरो एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव जोबथेनानै दोनजानाय बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनानै होआब्ला आसामजों लोगोसे बिटिआरनि गंब्रै जिल्लायाव अक्ट'बर दानाव बम बेरहोनायनि हुमखि होदोंमोन इउनाइटेड लिबारेशन फर बड'लेण्ड इउएलबि आफादा बेनि सायाव उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथिदों दि बेफोर ओरैनोसो बेखौ लानानै फोथाया आरो बेनि सायाव बुंनांगौबो जेबो साना होननानै बुंथिदों बिथाङा आरो बेसेबां सिख्लाफोरा सोरनिबा गाज्रि साननाय आरो गाज्रि खामानिनि बोरलि जानो नांबावगोन बाक्सा जिल्लानि रत्नेश्वर नार्जारिया सासे सिख्लानि गोरबोआव गथ' दोननानै खारखुमानानै दङ बाक्सा जिल्लानि गरेस्वर पुलिस थानानि सिङाव बरगुलि सारांपारा गामिनि मनिन्द्र नार्जारिनि फिसाज्ला रत्नेश्वर नार्जारिया गामि सेनिनो सासे सिख्लाखौ मोजां मोननायनि फाव खालामफ्लानानै गोबां खेब देहायारि सोमोन्दो खालामदोंमोन सिख्लाया फोरमायथिनाय बायदिब्ला जुलिनि रादाय होनानै दुथां रत्नेश्वर नार्जारिया गोबां खेब देहायारि सोमोन्दो खालामदोंमोन सिख्लासाया दा 5 दाननि गोरबोआव दङ नाथाय रत्नेश्वर नार्जारिया गोलाव समनिफ्रायनो खारखुमानानै दङ बे जाथायखौ लानानै गामियाव गोबां खेब मिटिंबो जाबाय एबसुफोराबो मिटिं खालामबाय नाथाय बिथांमोनहाबो जेबो खालामनो हायाखै बेनि उनाव गरेस्वर पुलिस थानासिमबो खौरां हरनाय जादोंमोन नाथाय पुलिसनि खामानियावबो सन्देह जादों होननानै फोरमायथिदों सिख्लासाया बेनिखायनो खौरां बिजोंनि मदद लानानै दुथां रत्नेश्वर नार्जारिखौ बहाबाफोर नुयोब्ला गरेस्वर पुलिस थानायाव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों सिख्लासाया फोरमायथिदों दि दुथां रत्नेश्वरा जुदि गावखौ जुलि खालामाब्ला गावखौनो फोथायनानै लागोन होननानै गुवाहाटी धुबरी आरो माजुलिनि थाखाय गासै गंबा जाहाजखौ बेखेवनानै होबाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय समाव जरहाटनि निमाती घाटआव गिख्रंथाव नाव जाब्रबथाय जानायनि उनाव सिंगल इन्जिन जाहाजफोरखौ खारनायखौ बन्द खालामनो बिथोन होदोंमोन आरो जाहाजनि इन्जिनखौ मेराइन इन्जिन खालामनो बिथोन होदोंमोन बेनि उनावनो मैया विश्वकर्मा फुजानि गोथार सानाव रायजोनि इनलेन्ड वाटार ट्रान्सपर्ट IWT बिफाननि गंबा जाहाजखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गुवाहाटीनि फेन्सि बाजारनि लासित घाटआव बेखेवनानै होबाय गंबा जाहाजनि मादाव गंनैया रैखा खालामग्रा आरो गंथामा दावबायारिफोरनि थाखाय जागोन गंबानि मादाव गंथामखौनो माजुलियाव दैथायहरगोन आरो आद्रा गंसेखौ गुवाहाटीयाव आरो गंसेखौ धुबरीयाव माजुलियाव गंथाम जाहाज हरनायजों जाहाजजों दावबायग्राफोरनि जेंनाया एसेब्लाबो खम जागोन होननानै आसा खालामनो हायो मानोना जाहाज जाब्रबथाय जानायनि उनाव सिंगल इन्जिन थानाय जाहाजखौ खारहैयैयाव गोबां जाहाजनि आंखाल जादोंमोन आरो जाहाजजों दावबायग्राफ्रा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन मोनसे दुखुनांथाव जाथाय मोब्लिब बोगथाबजानानै सासे फरायसुलिनि जिउ खहा बे दुखुनांथाव जाथाया चिरां जिल्ला बिजनी फानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय 1 नं सावरां गामियाव जादों जाथायजों जिउ गोमानायनि मुङा कबिता दैमारि थाखो 10आव फरायनाय फरायसामोन बिफानि मुङा कनिन्द्र दैमारि न'खरनि बिदा सोमोन्दो जानाया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा न'खरनि सासेल' नायल' जाल' फिसाजोमोन दा बिथाङाबो हरखाबै जिउ खोमानो गोनां जाबाय जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला कबिता दैमारिया गावनि बिमाजों फनाव खुसियैसो सावरायलायगासिनो दंमोन बे समावनो हरखाब मोब्लिब फैनायाव मबाइलखौ चार्ज होनो थाखाय थांदोंमोन नाथाय चार्ज होनायनि दसे उनावनो मोब्लिबा थांफिनदोंमोन मोब्लिब थांनाय समाव न' खाथिनिनो सासे सुबुंजों मबाइलाव मेसेज खालामलायदोंमोन बे समावनो फिन हरखाबै मोब्लिब फैफिननायाव मोब्लिबजों बोगथाबजानानै हरखाब जिउ खोमानो गोनां जादों बिथां कबिता दैमारिया हायर सेकेन्डारि फाइनाल इयारनि स्पेसियेल आनजादनि थाखाय नटिस फोसावदों हायर सेकेन्डारि फाइनाल इयारनि स्पेसियेल आनजादा 1 अक्ट'बरनिफ्राय जागायजेनगोन आरो 11 नभेम्बराव जोबहैगोन आनजादा मोननै शिफ्टआव जागोन फुं आरो सानजौफु
फुंनिया 9 रिंगानिफ्राय 12 रिंगासिमनि गेजेराव जागोन आरो सानजौफुनिया 1 रिंगा 30 मिनिटनिफ्राय 4 रिंगा 30 मिनिटसिमनि गेजेराव जागोन। मख'नो गोनांदि COVID-19 नि थाखाय हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद खुंनायखौ केन्सेल खालामनाय जादोंमोन आरो इभालुएसन फर्मुलानि गेजेरजों फरायसाफोरनो मार्क्स होनाय जादोंमोन। नाथाय सोरबा फरायसाया जुदि फोसावनानै होनाय मार्क्सजों गोजोननाय गैयाब्ला स्पेसियेल आनजादनि थाखाय एप्लाइ खालामफिननो हागोन होननानै आसाम सरकारा फोसावदोंमोन आरो बेनि थाखाय मोनसे पर्टेल बेखेवनानै होदोंमोन। पर्टेलाव स्पेसियेल आनजाद होफिननो थाखाय एप्लाइ खालामनाय फरायसाफोरनि थाखायनो बे स्पेसियेल आनजादखौ फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय खुंफिननो आखायाव लाबाय। मैया 19 सेप्तेम्बर भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि जोनोम सानमोन। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि 71थि जोनोम सानखौ गुबुन रोखोमै फालिनो थाखाय बिजेपिनि दैदेनगिरिफोरा भारतनि गुबुन गुबुन रायजो आरो इउनियन टेरिटरिफोराव COVID-19 भेक्सिन थुनाय हाबाफारि खुंनो बिथोन होदोंमोन। थिग बेबायदिनो क'विन पर्टेलनि डाटा बायदिब्ला प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि जोनोम सानाव मैया सानसेयाव मोनाबिलि 5 रिंगा 10 मिनिटसिमाव 2,41,136 द'ज भेक्सिन थुनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला 1 मिनिटआव 42,000निबो बांसिन भेक्सिन थुनाय जादों। बेनि सिगां सानसेयाव माब्लाबाबो 2 कौटि द'ज COVID-19 भेक्सिन थुनाय जायाखैमोन आरो दान मोनसेनि गेजेराव सानसेयावनो 1 कौटिनि बांसिन भेक्सिन थुनाया बेनो 4थि खेब होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे क'विन पर्टेलनि डाटानि बायदिब्ला दासिम 78.68 कौटिनि बांसिन भेक्सिन थुनाय जाबाय। मख'नो गोनांदि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि 71थि जोनोम सानाव मिरु बिजेपिनि बिथोन बायदियै आसामावबो मैया सानसेयाव 7.1 लाख द'ज COVID-19 भेक्सिन थुदों। दाहार थानायनि थाखाय थिखादारफोरनि गोजाम बिलखौ होनाय जानाय नङा, गोदान बिलखौसो होगोन होननानै बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बुंथिनायनि उनावनो गोजाम थिखादारफोरा बिटिसि सेक्रेटारियेट लांगोनानि मोखाङाव खुद्रिखांदोंमोन। बेनि सायाव गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि दाहारा दानि सरकारनि समनि नङा, बियो थांनाय सरकार हाग्रामा महिलारिनि समनि दाहारसो। बिनि सायाव दानि सरकारा बिबान जेबो गैया होननानै रोखा खालामदों गबिन्द बसुमतारी बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि गोजाम बिलनि थाखाय मानो हाग्रामा महिलारिनि समावनो बिनानै लायाखै, सिगांनि खामानिखौ जायफोरा मावहोदोंमोन बिथांमोननावनो बिलखौ बिनानै लानांगौमोन। दानि सरकारा जायनो खामानि होदों बिथांमोननो बिलफोरखौ होगासिनो दङ आरो सिगांनि खामानिखौ दानि सरकारा होआखै, बेनिखायनो गोजाम बिलखौ होयो होआ बियो दानि सरकारनिसो खोथा होननानैबो फोरमायथिबावो गबिन्द बसुमतारी बिथाङा। गुबुन फारसेथिं गोजाम बिलखौ मोनागौमानि सोमावसारबाय थागोन होननानै बुंनायनि सायाव बिथां गबिन्द बसुमतारीया बुंथियो दि बिथांमोनहा सोमावसारथों, बेखौ रावबो होबथानो हाया होननानै। बाक्सा जिल्ला बरमा पुलिसा 2 बाइक सिखावखौ हमनो हादों। हमजानाय बाइक सिखावफोरनि मुङा फारियै भनजित राभा आरो गुन्जन सोरां सोरगियारि। बरझारनिफ्राय पालसार बाइक गोमानायनि उनाव पुलिसनो खौरां होनायाव आसाम पुलिसा गोख्रों सिग्रोमनाय हाबाखौ मावदोंमोन। बेयावनो बरमा पुलिसा 31 नं राजा लामानिफ्राय बाइक सिखाव भनजित राभा आरो गुन्जन सोरां सोरगियारिखौ हमनो हादों। नाथाय सिखावफोरनिफ्राय बाइकखौ मोनफिननो हाथ'नाय जायाखै, मानोना सिखावफोरा बाइकखौ गुबुननो हरबायमोन होननानै मिथिहोदों बरमा पुलिसा। पालसार बाइक खावनायनि अनगायैबो मा सिखाव खावनायजों सोमोन्दो दङ आरो सोर सोरनि आखाइ दङ बेनि सायावबो गोख्रों सोंनाय फिननाय लानाय हाबाफारिया जागासिनो दङ होननानै मिथिहोदों बरमा पुलिसा। बिजेपिनि 7 मावथिफोरखौ पुलिसा हमदों आरो 12 साननि थाखाय कर्टआ जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरबाय। सासे त्रिपुरा सिभिल सार्भिस अफिसारजों लोगोसे बिथांनि 6 स्टाफफोरखौ गाज्रि बुनायनि दायावनो 7 बिजेपिनि मावथिफोरा हमजादों। हमजानाय बिजेपिनि मावथिफोरनि मुङा फारियै सुजित देबनाथ, सन्जय पाटारी, बिश्वजित पाल, शिवास देबनाथ आरो जयन्त देबनाथ। 2011 मायथाइनि सेन्सासनि बायदियै माधवनगर ग्राम पन्चायतआव प्राइम मिनिस्टार आवास योजना बिथांखिनि गेजेरजों सोर सोर न' मोनथाव बेनि सायाव फुवांबारि बिडिअ विजयन्ता सरकारा गावनि 6 स्टाफफोरखौ लानानै नायगिदिंहैदोंमोन आरो मुलाम्फायारिफोरनि मुं फारिलाइ बानायदोंमोन। बेयावनो बिजेपिनि 30-40सो मावथिफोरा फैनानै बिथांमोनखौ हेंथा होफैदोंमोन आरो मुलाम्फायारिफोरनि फारिलाइखौ सोलाय-सोल' खालामनो बिथोन होदोंमोन। नाथाय बिथांमोनहा जेबो सोलाय-सोल' खालामाखैमोन। बेयावनो बिथांमोनखौ बिजेपिनि मावथिफोरा गाज्रियै बुदों, मबाइल सेख'दों आरो गस्ला इरि बिसिनानै होदों। उनाव जाथायनि सायाव पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसफोरा गुन्डागिरि दिन्थिग्रा बिजेपिनि मावथिफोरखौ हमनानै लांदों आरो खोला त्रिपुरानि साब्रुमनि गंसे लकेल कर्टआ सोंनाय फिननाय लानो थाखाय 12 साननि जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरदों।
महाराष्ट्रनि मोनसे दखानाव गोदै मेथाइखौ केजियाव 12,000 रांनि फानदों। मेथाइनि मुङा गल्ड मोदक। दखान बिगोमा दीपक चौधुरीया फोरमायथिनाय बायदिब्ला महाराष्ट्रआव दा गणेश चतुर्थी फोरबो फालिगासिनो दङ, जायनि थाखाय दखानाव मोननै 25 रोखोमनि मोदक मेथाइखौ बानायनाय जादों। बेनि मादाव गल्ड मोदक मेथाइखौ केजिसेयाव 12,000 रांनि फाननाय जादों आरो गोबां बायगिरिफ्रानो बे मेथाइखौ बायदों होननानैबो फोरमायथिदों दीपक चौधुरी बिथाङा। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।